जोङो मन्थ्रिजों खोथा गैया आङो आगोलनिफ्रायनो बुंदों मन्थ्रिया मोनबाबो मोनाबाबो जेबो नङा खिन्थु आसल खोथाया जाहैबाय जोंना बिटिसि आव जौगाखांनायनि हाबा मावनांगौ खामानि मावनांगौ बेसो आंनि आसल उद्देश्य बिटिसि आ आगोलनि बादि गोख्रों जानांगौ आरो बिटिसि आव गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो खामानि मावनो सानदों बिपिएफ हान्जाया बे सुबिदाखौ जों मोनबाय थानांगौ बेनो खोथा सोर बुंनायाथ' बुंनो हायो बयबो दिनैथ' रिजाल्टखौ नुबाय सानगासिनो दङ इउपिपिएलआथ' दानि नुनाय बादिबाथ' मोनसेबो देरहाला जिर' जानोसै मा जायो मा जाया बहा थायो बहा थाया बेखौ जों बोरै मिथिनो बेखौनो होनदों आङो रायजोनि मतामतखौ नोङो दाननो हाया रायजोआ जेखौ राय होयो बेखौ जों मानिनांगोन गौरब गगৈल' नङा बहुद गिदिर गिदिर नेतायाबो जेननो हागौ बियो रायजोनि सायाव सोनारो नों मा मावनो नागिरदों नोंनि भिजनआ मा फिउचाराव नों मा मावगोन नों मारै लांनो नागिरदों गासिबो जाथि जनगोष्ठीखौ बिनि सायाव सोनारो